दैदेननायाव जितु प्रेस मिट होनो लादों बे प्रेस मिटनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदों जे गबरधना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव जि पलिटेक्निक एन्ड भकेशनेल ट्रेनिं इन्स्टिट्यूट गायसननो थांगासिनो दङ। दा बेखौ थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जि बिटिआरनि थामथि गोरोबथा बे गोरोबथानि गेजेरजों जों मोनफुंनो हादोंमोन। दा बेखौ बिटिआर सरकारा नैबे बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय गबरधना हालामनि निमुवायाव गायसननो थांगासिनो दङ। दा बेनि थाखायनो गबरधना दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो निमुवा हालामनि गासै रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। दा आं बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर बावो जे जोंनि नैबे निमुवायाव नैबे पलिटेक्निक एन्ड भकेशनेल इन्स्टिट्यूटखौ गायसनगोन बेनि थाखाय आं साबायखर बावहरो। लोगोसेनो गबरधना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि बिथांमोनखौबो आं साबायखर बावहरनो सानो। मानोना बिथांमोननि नाजानायाव नैबे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों पलिटेक्निक एन्ड भकेशनेल इन्स्टिट्यूटआ जानो थांगासिनो दङ। दा बिथांमोनखौबो आं गोसो गोरबोजों साबायखर बावो। दा बेखिनियानो। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।